मोनसे राजनीतिक दल बिजेपि दलाव जगदान जाबाय बेनो आंनि मोनसे गोदान मोनसे जात्रा आङो जिहेतु समाजारि खामानि मावो दायो राजनीतिक दलाव थानानै आंनि बे जोंनि जायगाखौ जौगाहोनाय खामानिनि थाखाय मावनो थाखाय आङो दा राजनीतिक दलाव जगदान जादों जाफुंसारनाय फालांगिरि नाथाय राजखान्थियाव थानानै रायजो सिबिनो बा समाजखौ सिबिनो हागोन होननानै सानो आं जिहेतु समाजखौ जेरै आंनिफ्राय सिबिदोंमोन खिन्थु आं राजखान्थि दलाव थानानै आङो बांसिन सिबिनो हागोन होननानै आङो आसा खालामदों आरो जिहेतु दायो बहुद माने जोंनाव समस्या दं बे समस्याफोरखौ जुदि राजनीतिक दलाव थानानै जुदि माबाफोर रायजोनो सहाय खालामनो हागोन नामा बेखौ साननानै आं राजनीतिक दलाव दिनै जगदान जादों आरो आंजों लोगोसे दिनै आंखौ हेफाजाब होनो थाखाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बे भैरबकुन्द समष्टिनिफ्राय ओंखारबोनानै दिनै 7,000 दिनै सुबुङा आंजों लोगोसे बिजेपिआव जगदान जादों आरो बिनि थाखायनो आं जिखिनि आंखौ हेफाजाब होबाय जायफोर जगदान जाफैबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों फैबाय थानाय समाव भैरबकुन्द बियाबाव सोलायनाय फैगोन नामा राजखान्थि बे उननि समाव जों बुजिगोन आरो जिहेतु जोङो सोलायनायखौ जोंबो नागिरो आरो जों सोलायनायखौ जों लुबैयो जोंनि बे ओनसोलाव जों जौगानाय नांगौ जोंनो सान्थि नांगौ बेखिनि मोननै उद्देश्यखौ लानानै जों बे ओनसोलाव जोङो आगबारायनांगो उदालगुरिनि हालामनि थाखाय जोङो ओरैबायदि जोंनि बेयाव दा दुखिया श्रेणिनि मानसि दं बिथांमोनखौ जोङो अनसायनांगोन जोंनि लामा दालांनि समस्या दं फरायनायनि समस्या दं हेल्थनि समस्या दं दै बानायनि समस्या दं बेफोरखौ जोङो राजनीतिक दलाव थानानै माबाफोर जुदि जोङो सहाय मोननानै जोंनि बेफोरनि जायगाखौ जोङो गोजौ थाखोआव बा जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनायाव जों हागोन होननानै आसा खालामनानैनो आं दिनै राजनीतिक दलाव आं दिनै जगदान जादों जिहेतु नोंथांजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा जगदान जाबाय बिथांमोननि थाखाय माबायदि खालामो बिथांमोनखौ आङो उननि समाव आं जुदि राजनीतिक दलाव थायोब्ला आं बिथांमोननि बिसिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि जिखिनि समस्या बे समस्याफोरखौ आं समाधान खालामगोन होननानै आं दिनै बिथांमोना आंनि मावनाय दांनायखौ सिगांनि जिखिनि मावनाय दांनाय बेफोरखौ नुनानैबो बिथांमोना आंखौ सहाय होदों आरो आङो बिथांमोननि जिखिनि रायजोफ्रा आंखौ अनबाय आं बे रायजोफोरखौ आं सिगाङाव जेरैबायदि नायोमोन आं बिनिफ्राय दायो एसेबां हायो एसेबां आं बांसिन नायगोन होननानै आङो बिथांमोननो आरो खोथा होदों नाथाय दिनैसिम रिहन दैमारिया खननै EM जाबाय नैबेयाव जेबो होनो हायाखिसै आंनि न'आ गोबायग्रोसो ओमफ्राय आं सानसेखालि फैसा बिदोंमोन गथ'नि एडमिसनाव दा गथ'आ MA फरायगासिनो दं आंना माबा बर' मेजर लानानै रिजाल्ट मोनसिगोन नै बेयाव फैसा बिनायाव आंखौ गैयाल' होनना बुंहरो आं गाबोमाखै फैदों बिनिफ्राय दाख्लैबावो उदालगुरि डिस्ट्रिक्ट मिटिं जादोंमोन आं खौरां प्राइमारि लेङाइ आफादगिरि बेयावबो बुंदोंमोन आं मोसौ बोरायखौ मानो हालेवहोबाय थानो दाब्राखौ गोदान होनो हाया होनबा मानो खरेस औवारिखौ आं टिकेट मोनजानो लुबैदोंमोन नैबेयाव बिथाङा आंनि खोथा फंसेबो रोङाखिसै बिनिफ्राय मा खालामबाय जोंहा खुरबाखा गोदोनिफ्रायनो न'खरनि खरेसजोंबो खुरमा आं माने खरेसखौ टिकेट मोनजानो लुबैदोंमोन नाथाय खरेस रिहन दैमारि सारा टिकेटखौ होनाय जायाखिसै बेनि थाखायनो आं रागा जोंना बुंबाय बेबो आंनिनो फैदेरला आदा नों न'खरनि मानसि आरो आं जुदि दिनै जइन जाबाय आंल' नङा जों गामिनि बहुद मानसि जों लिस्ट होफैखादों दा नेक्स्ट माबायाव जोंहा मिनन फंबाया जुदि टिकेट मोनब्ला ओरैनो देरहाखानाय बिथांमोना गेलेयाबाबो जासिगोन नामा मानो थाखा खरस खालामनो दिनै थाखा खरस खालामनो लाब गैया दा बेखायनो आं बुंदों आं दिनैनिफ्राय जइन जाबाय मथथे रायजो राजानि थाखाय आं खामानि मावनो थाखाय आं थियारि जाबाय आंनि बुंनांगौ खोन्थाया बेनोसै आरो आं माने UPPLनि आदर्श नितिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै बिजेपिआव मेनन मोसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों बिजेपिआव जइन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों नाथाय UPPLनि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन BTR शक्तिजों लोगोसे UPPLनि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने ओरैनो थादों गायनो हायाखै दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन BTR सरकारखौ आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया
बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभिजगखौ मिथियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै आच्चा बिजेपि दोलोआ मावगोन होनना नोंथाङा सानो? बिजेपि दोलोआ दिनै मेनन मोसाहारि बिथाङा जे सासे जाफुंसार समाजकर्मि दा बिथाङा माने खोथा होदों जों माने इउपिपिएल मावनो हायैखौ आङो मावफुंगोन आंहा माने जथेस्थ' आंनि पार्सनेला माने जथेस्थ' जाखाबाय बिथाङा दिनै माने रायजोनि डेभेलपनि थाखायल'सो फैदों बिथाङाबो सुक्ति होदों दिनै जोंनि सिगाङाव माने एसुरेन्स होदों आं रायजोनिल'सो मावगोन धोरोमसालि फोसाबनाय गिर्जा न' फोसाबनाय थानसालि फोसाबनाय मन्दिर फोसाबनाय गासै बिथिङावनो बिथाङा खामानि मावगोन आरो लामा सामा आरो बबेबा माने जौगायै स्कुल बिल्डिंफोर गासै बिथिङावनो माने बिथाङा माने मोजाङै खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनिसिम आसा होदों बेनिखायनो दिनै बिथां जाफुंसार सासे फालांगिरि मानसिखाय जोंबो बिथांनि खोथाखौ बिसास खालामनानै दिनै बिजेपिआव जगदान जादों आरो दिनैनि दिनाव माने बिजेपिआ ओरैबायदि स्ट्रं जाबोदों सिं उदालगुरि समस्थियावथ' 10थायाव माने 10थायानो देरहागोन बिजेपिआ इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिउरिटि होनानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10थायाव 10थाबो बिजेपि देरहागोन